Hai लोगोफोर, आंहा दिनै महाशिवरात्रि फुजा होदों। बेखौनो आं दिनै नोंथांमोननो एसे आंनि फुजाखौ दिन्थिहरनो सानदों। गाज्रि मोननो नाङा लोगोफोर, नायलांदो। आंनि न'आ बेनो लोगोफोर, आं न'खौ दिन्थिहरथारनाय जाथ्राखैमोन ना। बेनो आंना न'आ जाब्बा जुब्बासो। नाय महाशिवरात्रि फुजानि स्थानाव फैबाय। आं बाहायनो अराय सम महाशिवरात्रि फुजाखौ खालामबाय थायो। दिनै आं भिडिअ'आव दिन्थिहरनो सानदों। जोब्बाय लोगोफोर फुजाया एसेनोसै।